मोनसे समनिफ्राय बोसोर बोसोर जोङो बिजेपि हान्जायाव दङमोन। दिनैहाय जोङो बिजेपि हान्जायाव थानानै गोबां जोङो दोलोनि माखासे बिथोनफोरखौ मानिनानै सोलिनानै जों बिजेपियाव खामानि मावबोदोंमोन। दिनै फैयै फैयै दिनै मोनसे समावहाय दिनै बिजेपिनि माखासे निति आदर्श जिथु खोथा बुंनाय बे खोथा बुंनायखौ जोंबो मानिदोंमोन, नाथाय गेजेर ससेयाव बे निति आदर्श बे गैयि जालांदों, अबहेला जालांदों, जायनि थाखाय जों दिनैहाय दुखु मोननो गोनां जादों। जायनि दिनाव दिनै जोङो नैबे बिपिएफ हान्जायावहाय जोङो दिनै जयनिं जाफैनो गोनां बेबायदि बाध्य जादों आरो। जोङो दिनैहाय 40 जन फैदों। बेयाव जोङो 40 जन गासै बेयावहाय माखासे लिडारफोर दङ, जिहेतु डिस्ट्रिक्ट लेभेलनि अबिसि मर्चानि जेनेरेल सेक्रेटारि अनन्त डेका आरो लोगोसे जोंनि धनस्रि जे कनस्टिटिउन्सिनि TSLC भाइस चेयारमेन सोम्बा बसुमतारी बिथां दङ आरो लोगोसे मण्डलनिनो प्रेजेन्ट भाइस प्रेसिडेन्ट केशव सेट्रि बिथां दङ आरो लोगोसे सेक्रेटारि मण्डलनिनो जे दिपाली बसुमतारी दा बिथांमोन दङ आरो लोगोसे गोबां आरो बिदिनो बिबानगिरिफोर आरो फैबावनो गोनां बेबायदि दङ। खोब बावैनो बे माने सफैगोन। नोंथाङा मा बिबानाव दं? आङो उदालगुरि जिल्ला किसान मर्चानि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे आङो धनस्रि मण्डलनिनो बारग' आफादगिरिमोन। फैबाय थानाय समाव जिहेतु बिपिएफ दलाव जिबायदि निति आदर्श दङ, बे निति आदर्शखौ मानिनानै सोलिलांनानै जे जों रायजो राजानि थाखाय जों हेफाजाब खालामलांनो होननानै जोङो जिहेतु दिनै बिपिएफ हान्जायाव जोङो जयनिं खालामफैदों। थ' बेबायदिनो जोङो हाजासेखौ जोङो रायजो राजानो सहयोग थाफानानै रायजो राजाजों थाफानानै जों खामानि मावलांनो थाखाय जोङो बेखौ आखायाव लादों।